आं दिनै JSP by C65 चेनेलनि जयै नोंथांमोननो मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नाजानाय जादों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन थामहिनबा BTCनि उथुमाय जायखौ बर'फोरनि रोंसिन रासिन साबसिन हामसिन आरो बर'नि थै आरो गोलोमदै थानाय मोनसे गोथार जायगा होननानै क'क्राझारखौ बयबो सन्मान होयो आरो बिनि दैदेनगिरिफोरखौ सन्मान होनानैनो दिनै बर'नि थांनाय थैनायखौ लानानै बर' जाथिया दिनैनि बे थासारिसिम सफैदों। बेबादि थासारिनि बुब्लियाव दिनै हरखाबैनो बिटिआर थामहिनबा बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मुंनि मोनसे थामथि बर' पिस गोरोबथा जादों। बे पिस गोरोबथा जानायनि इयुननिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव मोनसे गोख्रों भाबै गावजों गाव दान्थे बिदान्थे नासयलायनाय सोंखारिलायनाय बायदि थासारिया जोनोम जाबोदों आरो माखासे सेक्सननि दैदेनगिरिफ्रा गावनि उदैनि थाखायल' जातिखौ फाननानै गाव माबोरै धोनि जानो हायो आरो गाव माबोरै गोजौ जांख्लायाव थांनानै गावखौ सासे राफोद दैदेनगिरि खालामनो हायो बेखौल' नोजोर होनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाउनाव बर'नि माखासे सिनायथि हारिमु लोगोसे बर'नि जारिमिनफ्रा सानफा एफा गोमोरलांनायनि लामा लाबोबाय थादों आरो बेफोरबायदि बर' सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावनो नाजायनि जाउनाव आरो माखासे असमियाफोरनि फाव फान्दायनाय खैसारियाव गोग्लैनानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा असमिया सेन्टिमेन्ट लानाय खामानि मावलांबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जायनि जाउनाव सरासनस्रा बर' जातिखौ मोजां मोनग्रा माखासे दैदेनगिरि आरो माखासे लिरगिरि ससियेल मिडियाजों गोजोमनानै थाग्रा माखासे सुबुंफ्रा बिथांमोननि बे राजखान्थियारि खैसारियाव गोग्लैनानै बर' जातिखौ दिनै माबादि थासारिजों दैदेननो लांनो नाजाबाय दं बेखौ नुनानै दिनै बर'फोरनि गेजेराव बिग्रायखांनाय सोमजिदों। बेयो जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना खोथा। बुंनो थाङोब्ला बर'नि सासे डायनामिक लिडार जायखौ जोङो गोदान मोखांनि सासे बिर जोहोलाव होननानै बुंनांगोन बिथाङानो जाबाय गार्जन मुसाहारि। गार्जन मुसाहारिया मोनसे समाव हाथियार दैनानै दावहा नांदोंमोन आरो आथिखालाव बिथाङा हाथियार दैनानै दावहा नांबोनायनि इयुनाव बिथाङा कंग्रेस दोलोआव हाबनानै बिथाङा बर'फोरनि राव हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनायनि बिमुङाव गोबां खोथाखौ ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामबाय दङ आरो बिथाङा दिनै बड'लेण्ड इस्युखौ लानानैबो गोबां खोथाखौ बुंबोबाय थादों आरो आथिखालनि सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरनि माखासे बेले बेजे आरो गेनाखान्थिफोरखौ बिथाङा सोंखारिनायनि गेजेरजों गेबें लामाजों थांनानै बर' जातिखौ माबोरै बुहुम दरबाराव गेरेमसा भाबै गायसननो हायो बेखौ नोजोर बोनानै बिथाङा ससियेल मिडिया आरो बायदि निउज पर्टेलफोराव गावनि बिबुंथिनि गेजेरजों बर'नि उन्दुस्रिना थानाय बर'नि जि सेन्टिमेन्ट बेखौ बिथाङा फोजाखांनो नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनो। बिनि थाखाय जों गार्जन मुसाहारिखौ बाख्नायनांगोन। मानोना बिथाङा सासे कंग्रेसनि दैदेनगिरि जानानैबो बिथाङा बर'नि थै आरो गोलोमदैखौ मोजां मोनो। जायनि जाउनाव बिथाङा बर'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो बर' जातिखौ माबा मोनसे जाउनाव सोरबा दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि मावनो थाङोब्ला बेखौ बिथाङा सरकारिनि बबेबा मोनसे सरकारनि दैफोरजों लोगो जानानै जथाय सरकार दानाय मोनसे सरकारनि दैदेनगिरिखौनो होन बा आसाम गभर्नमेन्टनि मन्त्रि एमएलए सोरबानि खोथाखौनो बुं बिथाङा गियाल'ना गासैबो खोथाफोरखौ स्पष्ट बादि भाबै बिथाङा बुंगासिनो दङ। आथिखालाव क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लानानै बर'फोरनि गेजेराव जि गावजों गाव दाङाबाजि जाबोबाय थादों बे दाङाबाजिया जोंनि बर'नि सिनायथिखौ लाखिनो थाखाय सोरबाया नाजादों आरो बबेबा मोनसे दोलोआ आसाम सरकारजों लोगो नांनानै आसाम सरकारा दैथायहरनाय SOP थामहिनबा स्टेन्डार्ड अपारेशन प्रसिडिउर अफ आसाम गभर्नमेन्टनि माखासे बिथोन जारि खालामनानै क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै आथिखालाव बेसरबारियाव लुनो लानाय क'क्राझार मेडिकेल कलेजजों सरजाबफानो थाखाय जानुवारिनि जोबथा दाननि गेजेरावनो बेफोर हाबाखौ मावनाय जाथों होननानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय BTC सरकारनिसिम बिथोन जारि हरनाय रादाबखौ लानानै बर'नि माखासे दैदेनगिरि जेरैहाय बनसुनिफ्राय लानानै आसाम प्रदेश कंग्रेसनिफ्राय लानानै गोबां एलाइड अर्गेनाइजेसनफ्रा सरकारनि बेफोरबादि मावनो लानाय हाबाफारिनि सायाव गोजोननायखौ मोनाखै। जायनि जाउनाव बिथांमोना दिनै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रैखाथि खालामनो थाखाय लोगोसे बर'नि खन्थाइगिरि आरज मेथाइगिरि आरो मदाराम ब्रह्मजों दिहुननानै बर'नि सिबसा आरो आरज लेखा बिजाबाव दिहुनजानाय माखासे आरज मेथाइ बाथौनि बायदिसिना लेखा लिरनानै मुंदांखा जानाय
आरो बर' माहारिखौ फोजाजेननाय सासे बोगदाद समाज सिबियारि लोगोसे बिथाङानो गिबिसिन बर'नि मादाव LLB पास आरो बिथाङानो गिबिसिन बर'नि मादाव मन्थ्रि जादोंमोन आरो बिथाङानो गिबिसिन थामहिनबा सेथि थाखोनि समाज सिबियारि जाय बिथाङा बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि आरो मोनफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बर'खौ बुहुम दरबाराव गायसननो थाखाय गुरुदेव कालीचरण आरो फोरलां बाबाजी मोननि उनाव बिथाङानो बर' जातिखौ बुहुम दरबाराव फोथांना लाखिनो थाखाय बिथाङा खामानि मावबोबाय थादों जायनि जाउनाव दिनै बर'नि राव बिजों बायदिसिना गायसननायनि बिथिङावबो बिथां रुपनाथ ब्रह्मनि बिहोमाया जोबोरै बाख्नायथावना आरो बेफोरबादि बिर थामहिनबा बर' समाज सिबियारि आरो बर'फोरनि राव हारिमुखौ जाय सुबुङा थै मोदोमै मोजां मोनोमोन आरो बिथाङा बर'फोरखौ रैखाथि होनो थाखाय बर'नि सोलोंथाइनि बिथिंनिफ्रायनो होन समाज फोसाबनायनि बिथिंनिफ्रायनो होन बायदि बिथिङाव बिथाङा आखाइ होबोदों आरो बिथांनि मुंखौ लाखिनो थाखाय बर'फोरनि मादाव थामहिनबा क'क्राझार ओनसोलनि गोबां मेलेमजिबि सुबुंफ्रा सानै हयै क'क्राझाराव बै समाव गायसननो लानाय हस्पिटालनि मुंखौ बिथांमोना सानै हयै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल थामहिनबा RNB सिभिल हस्पिटाल मुङै बिथांनि मुङै लाखिदोंमोन आरो बिथांनि मुङै गोजोरै बिथांनि मुसुखाखौ गायसननानै बर'नि मादावदि सासे गिबि सारिनि सासे बिर जोहोलाव एबा समाज सिबियारि दङ बे समाज सिबियारि बिथां रुपनाथ ब्रह्मनि गोसोखांथिखौ अरायसम लाखिनो थाखाय बिथांमोना बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ गायसननायाव गोबां बिहोमा होदोंमोन आरो नारा नाथा नाजाबनायनि जै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल मुङै बियो बर'फोरनि गेजेराव मुंदांखा जादोंमोन नाथाय खोब दुखुनांथावनि खोथा आथिखालाव बर' समाजा बायदि बिथिङाव सोर बिथिङाव गोरों गोरा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ आरो गुबुन फारसेथिं बर'फोरनि गेजेराव माखासे मेलेमजिबि समाज सिबियारि दैदेनगिरिबाबो माखासे सेल्फिश असमिया सेन्टिमेन्ट जों दावबायनानै थाबायलांनो नाजानाय माखासे सुबुङा दिनै बर'नि जारिमिनारि नेरसोनफोरखौ गाखोमोरनानै असमिया सुबुंजों लोगो जानानै बर'नि राव हारिमु सोदोमस्रिखौ सानफा एफा फोजोबलांनायनि लाहार फाहारजोंसो बिथांमोना लोगो नांनानै बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजों लोगो नांनानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नाथाय खोब दुखुनांथाव खोथा बर'फोरनि गेजेरावबो आसाम एसेम्ब्लियाव गोबां MLA फोर दङ आरो आथिखालाव इउपिपिएलजों दैथायहरजानाय सासे आसाम गभर्नमेन्टनि गेजेरावनो सासे केबिनेट मन्थ्रि दं बिथांनि मुङा जानो उरखावगोरा ब्रह्म नाथाय बे बिथांमोन बादि गिबि थाखोनि डायनामिक लिडार जायखौ होनानै मोनसे समाव बर'फ्रा सेल्युट खालामोमोन बेफोरबादि सुबुङा केबिनेटआव थानानै दिनै मा मावदों बियो दिनै बर' जातिनि थाखाय सन्देह गोनां जानानै फैदों बिथांमोना आसाम गभर्नमेन्टआ बिथोन जारि खालामनायाव एबा एसेम्ब्लिफ्राव बेफोरनि सायाव बिथांमोना गोसोब्ला बुंनो हायोमोन बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालैनो दोननो नांगोन आरो क'क्राझाराव गायसननो लानाय जि मेडिकेल कलेज बे मेडिकेलनि मुंखौ आलादायै दोननो नाजानायनि जि बिफाव लानांगौमोन बे बिफावखौ लानायखौ जों नुनो मोनाखै बुंनो थाङोब्ला आथिखालाव माखासे सेक्सननि बर' लिडारफोरखौ गोहो गोलोन्दांनि फाव लानानै खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों नाथाय बेफोरबादि सिस्टेमजों बर'फ्रा जुदि दावगालांबाय थायोब्ला बर'नि सिनायथिया दिनै एसे गाबोन एसे सोलायलांनानै मोनसे समाव बर'नि सिनायथिया गोमालाङोब्ला मोनसे समाव बर' हारिया बुहुम दरबाराव गसंना थानो हागोना खोब साननो लागा आथिखालाव फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बर'फोरखौ सोरगिदिं नारसेबबोनानै बर'फोरखौ बे आसामनिफ्राय एबा बुहुमनि मान सावगारिनिफ्राय फोजोबनो नाजाबाय थादों नाथाय माखासे सेक्सननि बर'फोरनि जि नाजानायनि जाउनाव बर' जातिखौ दिनै फोजोबनो हायाखै बियो जोंनि थाखाय खोब खाफाल गोनां होननानै जों साननानै लानांगोन नाथाय बेबादि बुब्लियाव खोब दुखुनांथाव भाबै रुपनाथ ब्रह्मनि मुङै गायसननाय क'क्राझारनि RNB थामहिनबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ आथिखालाव आसाम गभर्नमेन्टआ खुगा फारनै थामहिनबा आखाइ फारनै आगसि आगदा आखाइजोंनो खबसे ओंखाम दौनाय बादि आदबजों लानानै क'क्राझाराव थानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि स्टाफजों लोगोसे बावहाय थानाय जोनथोर पार्टिफोरखौ लानानै बेसरबारियाव गायसननाय जि क'क्राझार मेडिकेल कलेज बावहाय जानुवारिनि जोबथा समनि गेजेराव बेखौ जुरिनायनि खोथा आरो बेफोराव थानाय माखासे आइजें आइलाफोरखौ बेयाव शिफ्टिं खालामनो आथिखालाव नाजाबाय थानायखौ नुनो मोन्दों जाय
बिथोन जारिखौ आसाम गभर्नमेन्टआ एसअपि जारि खालामनानै थामहिनबा स्टेन्डार्ड अपारेशन प्रसिडिउराव आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादिब्ला दिनै क'क्राझारनि जि सिभिल हस्पिटाल आरएनबि बे आरएनबि हस्पिटाला रुपनाथ ब्रह्म जायखौ जोङो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल होननानै मिथियो बे हस्पिटालाव थानाय आइजें आइला मुवा बेसादफोरखौ बेसरबारियाव गायसनना लानाय जि मेडिकेल कलेज बे मेडिकेल कलेजाव शिफ्टिं खालामहैनायनि गुबै जाहोनानो जाबाय आसाम गभर्नमेन्टआ क'क्राझाराव गायसनना लानाय जि मेडिकेल कलेज बावहाय क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव थाखानाय स्टाफफोरनि जोहैनो बे क'क्राझाराव गायसननाय जि मेडिकेल कलेजनि जि फोरोंनायनि हाबाफारि बिथांमोननि जोहैनो फोरोंनायाबो जागोन आरो फाहामनायाबो जागोन बेखौ नोजोर बोनानै जाहाथे क'क्राझारनि बे मेडिकेल कलेज आरो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि नामाव जाहाथे मोननै भाबै थामहिनबा रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव होनाय दान बान्थाया मोनसे जागोन आरो गुबुन फारसेथिं क'क्राझारनि बेसरबारियाव जि मेडिकेल कलेज गायसनदों बे मेडिकेल कलेजाव गायसननायनि स्टाफनोबो आरो आसाम गभर्नमेन्टआ एबा भारत गभर्नमेन्टआ रांखान्थियारि बाजेट खालामनो गोनां जागोन जायखौ लानानै बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर'फोरनो फारनै आखाइजों खबसे ओंखाम दौफ्लानानै बर'फोरखौ गोजोन होनो नागिरनाय मोनसे हाबाफारिया दिनैनि नैबे नासयनायनि जोहैनो सिनायथि जाबाय आरो बर'फ्रा बे बुब्लियाव जुदि सांग्रां जायाब्ला बर'फोरनि गेदेर मुंदांखा समाज सिबियारि थुनलाइगिरि आरो गेदेर सुबुंनि नामै गायसननाय माखासे जि बर'नि पार्क गुवाहाटीयाव थानाय रुपनाथ ब्रह्म पार्कखौ दिनै गाखोमोरबाय रुपनाथ ब्रह्म पार्क महरै गुवाहाटीयाव गैया जायखौ मोनसे बास लाखिग्रा मोनसे थावनि खालामनानै दोनबाय आरो थिग बिदिनो रुपनाथ ब्रह्म चिल्ड्रेन पार्क बेखौबो महात्मा गान्धी पार्क महरै खालामबाय जोंहा महात्मा गान्धी पार्क होननानै खालामनायाव जेबो बुंनांगौ खोथा गैयामोन नाथाय बेवहाय रुपनाथ ब्रह्मनि मुसुखा मुसुखाखौ जोङो खायसे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिबा बिनिफ्राय बोखारनानै लांनाय जादों होननानै बुंदों आरो बेबायदिनो जुदि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनानै लाङोब्ला रुपनाथ ब्रह्मनि जि बर'फोरनि थाखाय होलांनाय जि कन्ट्रिबिउसन अबदान बेयो गोमालांगोन आरो रुपनाथ ब्रह्म मुंनि सासे बर'नि मुंदांखा गिबिसिन मन्थ्रि जानाय गिबिसिन बर'नि मादाव LLB पास जानाय मन्थ्रि जानाय सुबुं बर'नि गेजेराव दंमोन बेखौ खायसे मानसिया लिरनायनि जोहैल' मिथिनो हागोन आरो बिथांनि मुङै गोजोरै बड'लेण्ड टेरिटरि रिजियनाव जि मुंख्लं खाम्फा गायसननानै आरो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल गायसननानै बिथांनि मुंखौ गोजोरै खालामनो नाजानाय क'क्राझार ओनसोलनि थामहिनबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि मेलेमजिबिफोरा साननानै जि हाबाफारि मावदों बे हाबाफारि मावनायनि जि गोलोमथै आरो गोलोमदै नांनाय जि नाजाबोनाय बियो ओरैनो दैयाव थांसिगोन होननानै जों बुंदों बे बिथिङाव आं स्पेसियेलि बिटिआरनि मानाव गेदेर बिथां प्रमद बर'खौबो खावलायो मानोना नोंथांमोननि दैदेननायावनो दिनै आसामावबो आरो बिटिएडिआवबो मोननै सरकार दं सावरायलायनायनि जोहै बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल थामहिनबा आरएनबि सिभिल हस्पिटाल महरै दोननांगौ आरो क'क्राझाराव जानो गोनां बेसरबारियाव जि गायसननो लानाय जि क'क्राझार मेडिकेल कलेज बेखौबो आलादायै दोननो हायोब्ला जोंहा गोबां बिथिङावनो लाब जागोन होननानै आं सानो मानोना जोङो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालाव माखासे फाहामथायनि हाबाफारियाबो जागोन लोगोसेयैनो बेसरबारियाव गायसनना लानाय जि क'क्राझार मेडिकेल कलेजनि हाबाफारि बेनि जोहैबो माखासे बर'फोरनि गेजेराव मेडिकेल लाइनाव फरायनानै गोबां डक्टर प्रफेसार बे मेडिकेल लाइनाव दिहुननो हागोन बेखौ जोङो मानिनांगोन मानोना गंसे मेडिकेल कलेजाव फरायसाफोरखौ फोरोंथाय बादा होनाय एबा फोरोंनायनि जोहै माबोरै MBBS लाइनाव माबायदि देहाफोरखौ माबोरै अपारेशन खालामनांगौ माबोरै हाखावनांगौ माबोरै फाहामनांगौ बेफोर सिस्टेमखौ मेडिकेल कलेजफ्राव फोरोंनाय जायो नाथाय जों साननानै नायनाया गोनांथि दङ सिभिल हस्पिटाल होननाय लोगो लोगो बेवहाय सुबुङारि फाहामथाय हाबाफारिखौ खालामनाय जायो देहाफोरखौ हाखावखौ खालामनाय बायदिसिना खालामनाय फाहामनायफ्राव जोंहा गोबां बांसिनै जोङो मोननै जायगायाव जों सिकित्सा खालामनो हागोन आरो मोनसेयाव जोङो जोंनि गथ' गथायखौ फरायहोनानै मेडिकेल लाइनाव जोङो फरायहोनानै गथ'खौ रोंखा राखा खालामनो हागोन बेयो जोंनि थाखाय खोब मोजां मोनसे रादाब होननानै बुंनांगोन नाथाय
मोजां खामानिखौ मावनो थांनायावनो जुदि बर'नि गेजेराव माखासे जोंनि थाथि एबा जोंनि सिनायथि जोंनि राव हारिमु सोदोमस्रिया खहा जायोब्ला बावहाय मोजां मावनाय जागोन होननानै जों बुंनो हाया। मानो होनना बुङोब्ला रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारना लांनाय लोगो लोगो रुपनाथ ब्रह्मनि मुङा अराय समनि थाखाय गाखोमोर जासिगोन आरो बेसरबारियाव जि हाबाफारि लादों बा मेडिकेल कलेज गायसनो बे मेडिकेल कलेजआ सोलिलांबाय थागोन आरो बेबायदिनो बर'नि गेदेर गेदेर जोहोलावनि मुङै खालामबोनाय जि सिनायथि बे सिनायथिया दिनै डिमापुरनिफ्राय लानानै कासपुरसिम लानानै दिनै बायदि बर'नि जारिमिनारि जि सिनायथि बियो फारि फारि गोमालांनो हमदों जायनि जाउनाव बर'फोरखौ दिनै गुबुन माहारिया नासयनो लामा लादों। दा बेनिखायनो आं सानो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ एक्सुवेलि बेखौ आलादा भाबैनो दोननांगौ आरो जोंनो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौबो नांगौ आरो जोंनो जि बेसरबारियाव जि जानो गोनां क'क्राझार मेडिकेल कलेज बे मेडिकेल कलेजखौबो जोंनो नांगौ जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे बे मोननै फसंथानखौ लानानै डिभाइड एन्ड रुल भाबै जोङो राजखान्थियारि गेलेनो थाङोबा जोंनि दैदेनगिरिफ्रा खोब मिनिजानाय हाबा जागोन। दिनै बर'नि गेजेरावनो बर' लिडारफोरनि गेजेरावनो दिनै गावजों गाव खौसेथि गैयैनि जाहोनावनो दिनै सरकाराव थानाय बिथांमोनाबो साननो नांगौ गोबां समनिफ्रायनो बर' जातिखौ फोजाबोनाय बर'नि सासे सोरांनि लामा दिथागिरि थामहिनबा बर'खौ राजखान्थि बिथिङाव सांग्रां खालामनो होग्रोनाय सासे सुबुं आरो बर'नि मादावनो गिबि मन्त्रि बर'नि मादावनो गिबि LLB आरो सासे राफोद खन्थाइगिरि आरो गिबि सारनि समाज सिबियारिनि मुङै गायसननाय बे सिभिल हस्पिटालखौ गोबां बर'फ्रानो दिनै गाखोमोरनो नाजाबाय थानाया जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा। बे बिथिङाव आथिखालाव बर'नि गेजेराव गोबां दैदेनगिरिफ्रा आरो गोबां अर्गेनाइजेसननि मानसिफ्रा फैनानै दिनै लोब लोब बाहागो लानानै बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ क'क्राझाराव गायसननो लानाय जि मेडिकेल कलेज बे मेडिकेल कलेजजों सरजाबनो लानाय आसाम सरकारनि जि हाबाफारि बेखौ होबथानो नाजानाया जोंनि थाखाय खोब बाख्नायथावना खोथा जादों। मानोना जों रुपनाथ ब्रह्मनि सिनायथिखौ खोमानानै लायोब्ला जों बर'नि मोनसे आइडेन्टिटिखौनो खोमाना लानाय जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल महरैनो थानांगौ आरो क'क्राझाराव गायसननो लानाय मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजैनो थानांगौ बेखौ सरजाबना जाहाथे आसाम गभर्नमेन्ट आरो आथिखालाव BTCनि गभर्नमेन्टआ बेखौ जाहाथे फेलें खालामनो नाजाया आरो बर'फोरनि गेजेराव गावजों गाव दाङाबाजि खालामना बे फसंथानफोरखौ खहा खालामना लाया बेखौ नोजोर बोबाय आसाम गभर्नमेन्टआ दरमा पार्टी होनायाव जाहाथे खम फैसाजोंनो क'क्राझार मेडिकेल कलेजखौ सामलायलांनो हायो बेखौ नोजोर बोनानै रुपनाथ ब्रह्मनि मुङै गायसननाय बे सिभिल हस्पिटालखौ गाखोमोरनानै क'क्राझार मेडिकेल कलेजखौ गावसोर आसाम गभर्नमेन्टआ खोब मोजाङैनो बर'फोरनि थाखाय बा क'क्राझार बा बिटिआर ओनसोलनि जौगानायनि थाखाय गायसनना होबाय होननानै बिथांमोना नाम लानो थाखाय बे हाबाखौ मावदों जानो हागौ। आरो फारसेथिं बर'फोरनि मुंदांखा लिरगिरि रुपनाथ ब्रह्मनि जि जारिमिनारि समाज फोसावनायनि जि बिथांनि जिउ जारिमिननि माखासे सिनायथिजों लोगोसे बर'नि बिर जोहोलावफोरनि सिनायथिखौ लासै लासै खोमोरनानै मोनसे समाव बर'खौ गोदोनि बादि जारिमिन गैयै मोनसे जाति हिसाबै सिनायथि होनो बिथांमोना नाजानाया खेंस्लायै बे सोलिबोबाय थादों। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा बे क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे बिथिङाव बिटिआर सरकारनि चिफ बिथां प्रमद बर'आ गोख्रों भाबै जुदि नांजाबफानानै खामानि मावोब्ला बे हाबाखौ हासिल खालामनो हागोन होननानै जों सानो। मिजिंथियो क'क्राझाराव गायसननो लानाय जि मेडिकेल कलेज बे मोजां भाबै जालांथों। लोगोसे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लानानै जि राजनिति गेलेनो खाबु लानाय माखासे बर'नि गोथां लिडारफोरनि आखल आखुखौ आथिखालाव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा सिनायनायनि खोब गोनांथि दं होननानै आं सानो। मिजिं लानो हायो जों बिथां प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा बादि मोनसे लिडिं अर्गेनाइजेसन फैनाय सासे बर' दैदेनगिरि बिथाङा बे हाबाखौ मावनाय नङा होननानै जों सानो। आरो जुदि बेनो जायोब्ला बर'नि थाखाय खोब दुखुनांथावना खोथा जागोन आरो बर' दैदेनगिरिफोरखौ गोहो गोलोमदांनि सिनायथि होनाय जागोन होननानै जों सानो। जाहाथे जोंनि दैदेनगिरिफोरनि जि सिनायथि आरो बर'नि जारिमिनाव अराय गोजोरै थांनानै थाबाय थायो बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावलांनांगोन। नाथाय सोरबा दैदेनगिरिनि मुङै गायसननाय बबेबा फसंथानखौ सिफायनानै गावखौ
गावखौ इयुनाव जाहाथे मुंदांखा जानाय नङा साननानै बेफोरबायदि हाबाखौ इनडाइरेक्टलि भाबै खामानि मावदोंब्ला बे जोंनि थाखाय खोब लाजिनांथावना खोथा जागोन। मानोना समाजा नोंथांखौ मोजां मोनोब्ला, नोंथांमोनखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोननि थाखायबो बबेबा बायदि फसंथानाव मुं दोननानै नोंथांमोननि सिनायथि आरो नोंथांमोननि मावलांनाय जि जारिमिन बेखौ जोंनि इयुन जोलैफोरनि थाखाय थिनानै दोननो थाखाय माखासे सेक्सननि मानसिफ्रा खामानि मावगोन होननानै आं मिजिंथिनो हायो। आरो क'क्राझाराव बे जाबाय थानाय बेले बेजेनि सायाव गोख्रों भाबैनो बर'आव जेथ' दैदेनगिरि दङ, राजनिति दैदेनगिरिना होन, बबेबा फसंथाननि दैदेनगिरिना होन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथिङावनो होन, बनसुनि बिथिङावनो होन, बा बायदि बर' अर्गेनाइजेसना खौसे जानानै मोनसे गारांजों बुंनांगौ क'क्राझाराव गायसनजानाय मेडिकेल कलेजआ मेडिकेल कलेजनो थानांगौ आरो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ माब्लाबाबो गाखोमोरनानै क'क्राझार मेडिकेल कलेज बा बेसरबारियाव गायसनजानाय जि मेडिकेल कलेज बेजों सरजाबफानो मोननाय नङा होननानै जोङो हुमखि होनांगौ आरो बिनि जै मोजां फिथाइ थाइगोनखौ जों हास्थायनानै खामानि मावनांगोन। आरो लोगोसेयावनो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव जाहाथे गावजों गाव जाहाथे बेरेखा बुजिलायनानै गावजों गाव माबा मोनसे खहा जाया बेखौ नोजोर होनानै जोंनि जाथिनि गेजेरावबो जि फैखानाय जि फसंथान बे फसंथानखौ जों मोजां रोखोमै जों आदर लालायनानै जों खामानि मावलायनांगोन। बे बिथिङाव जोंनि सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरि आरो माखासे बर'नि लिडिं अर्गेनाइजेसनफ्रा सानलाय हलाय बेफोर हाबाखौ होबथानो नाजायाबा बेबायदिनो बर'फोरनि लोरबांथिखौ नुनानै दिनै गभर्नमेन्टआ इनडाइरेक्टलि जोंखौ फारनै आखाइजों ओंखाम खबसे दौफ्लानानै जोंनो थाइनै फिथाइ मोननो लागाखौ थाइसे फिथाइजोंनो थगायना दोननाय बादि जि फर्मुला लानानै खामानि मावबाय थादों बेखौ साननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जुदि बर' सेन्टिमेन्टखौ लानानै आथिखालाव खामानि मावाब्ला जोङो थगायजागोन आरो जों मोनखानाय माखासे जोंनि मोनथायफोरखौबो खोमानानै लानांगोन आरो मोनसे समाव जोङो खर' दैखांनानै खामानि मावनो हानाय नङा। बे खर' दैखांनानै खामानि मावनो हायै खामानिखौ जोंनि दैदेनगिरिफ्रानो आथिखालाव मावगासिनो दं। मानोना जोंनि गेजेराव खावनै गोहोआव गावस्रानानै जोंनि बिदा फंबायनि जि शक्ति बेखौ खोमाना लानो गोनां जादों। जाउनाव बर'फोरनि गेजेराव गावजों गावनो नारा नाथा खालामनानै बर'नि खौसेथिखौ नाख्रेबनानै बर'नि गेजेराव माब्रै खौसेथिखौ फेलें खालामनो हायो आरो नर्थ इस्टार्न रिजियनाव बर'फोरखौनो मोनसे ट्राइबेल कमिउनिटिफोरनि मादाव सेथि थाखोनि मोनसे माहारि होननानै मिथिगौ। नाथाय जोंनि बर' हारिया खौसे जायोब्ला आसाम एबा नर्थ इस्टआव खामानि मावनो हायैनि खोथा गैया। बेनिखायनो जोङो खौसे जानांगोन। राजनिति भाबै खौसे जानो हायाब्लाबो जोंनि मावनाय दांनायफ्रा जाहाथे बर' सेन्टिमेन्टखौ लानानै खामानि मावो। जायखिजाया आफादावनो गणतान्त्रिक हादोराव जोङो जिखिजाया आफादावनो हाबनानै खामानि मावनो हायो आरो गणतान्त्रिक भाबै जिखिजाया खामानिखौनो मावनो ओंखारनायाव भारतनि संबिजिदा बेखौ एलाउ खालामो। बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय बर' हारिनि जौगानायखौ साननानै जुदि खामानि मावोब्ला जों बुंनो हायो बर'फोरनि जि इसु जोंनि मावनांगौ हाबाफ्रा दाबो जोबाखै। बेनिखायनो जोङो अराय खौसेथियै थानांगोन आरो आथिखालाव जिबायदि थासारि सोमजिबाय दङ खालि माखासे सेक्सननि लिडारफ्रा गाव धोनि जानायनि खोथाखौल' नोजोर बोनानै खामानि मावबाय थादों आरो बेफोरबायदिनि जाउनावनो टिका टुकिलिनि बिथिङाव होन, बायदि बिथिङावनो होन, साख्रि बाख्रिनि बिथिङावनो होन, गावनि जातिफोरनि थाखाय मावाबासिनो गावनि फोलेरनि थाखायल' खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। जायनि जाहोनाव माखासे गोरों गोरा सुबुंफोरा बेखार जानानै थानांदों आरो जाबादि मानसिया बिटिआर ओनसोलाव फैनाय माखासे फसंथान आरो फरायसालिफोराव खामानि मावनांगौमोन, जायफ्रा मोजां रोखोमनि डिग्री आरो मोजां रोखोमनि मार्क लानानै बिथांमोना पास खालामदों, बेफोरबायदि सुबुङा खायसे साख्रिफोराव खाबु मोनैनि जाहोनावबो माखासे जोंनि गोरों गोराफ्रा सरकारनि बेरेखायै हाबाफारि लानानै दिनै बर'फोरनि गेजेराव बायदि आफाद जोनोम जाबोगासिनो दं। बेनिखायनो सरकाराव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा गावनि फोरजा फिसाफोरनि थाखाय मावनो गोनां गोबां बिबान दं होननानै आं सानो। बेफोर बिबानखौ मोजां भाबै मावलाङैनि जाउनाव दिनै बर'फोरनि गेजेराव खेबले नासयनाय, सोबख'नाय, गादबनायनि सायाव बर'फोरनिफ्रायनो बर'फ्रा रैखाथि मोननो थाखाय हांगामा खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला खोब लाजिनांथावना खोथा। बेनिखायनो आं सानो जोबथा बुब्लियाव आं क'क्राझार जिल्लानि गासै रायजो राजा आरो मेलेमजिबि दैदेनगिरिफोरजों लोगोसे दुलाराय आसामाव थानाय बर'फ्राबो बे बिथिङाव जुदि
रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ शिफ्टिं खालामनानै मेडिकेल कलेज सरजाबनो लानाय जि हाबाफारिखौ हेंथा खालामोब्ला सरकारनि बिथिंनिफ्राय होन आफादनि बिथिंनिफ्राय हेंथा खालामब्ला बे हाबाखौ आसाम गभर्नमेन्टआ हारसिङैनो मावनो हानाय नङा होननानै जों सानो। मानोना मोनसे गभर्नमेन्टआ फोरजा फिसाफोरनि जि फोरजा फिसाफोरनि थाखाय मोजां खामानिखौसो मावनो ओंखारो। बे बिथिङाव माखासे सरकारनि बिथिङावबो बबेबा मोनसे जाति बबेबा मोनसे माहारिखौ खर' दैखांनो हायै बायदि खामानि मावनानै गावखौल' माबोरै डायनामिक लिडार दिन्थिनो हायो बेखौ नोजोरथि बोनानैबो माखासे असमिया दैदेनगिरिफ्रा जोंनि बर'फोरखौ डिभाइड खालामनानै रुल खालामनो थाखाय नाजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो जों जाहाथे मालायजों बोखावजानानै जों खुंजाया, जे मालायजों थेख्लायजानानै जों जाहाथे जोंनि मोनखानाय जे 6 सिडिलिं काउन्सिल थामहिनबा बिटिसि बिटिआरखौ जोङो बिदा फंबाय खौसे जानानै जों मोजां रोखोमै मावलांनो हायो बेखौ नोजोरथि बोनांगोन। दिनै नर्थ इस्टनि माखासे हादोरफ्रा गावसिनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिखौ रैखाथि खालामनानै गावसिनि राव थुनलाइ हारिमुआ जुदि गोमाजानो गिनानै बिथांमोना खौसेयै भारत सरकारजोंनो होन बा बबेबा मोनसे आफादजोंनो होन बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बिथांमोना जिबायदि साग्रिद बेबादि साग्रिद जानायखौ जों बर'फोरनि गेजेराव गोबांखौनो जों नुनो मोना। आथिखालाव बे थासारिया बर'नि गेजेराव जुदि जाफ्लेबाय थायोब्ला बर'फ्रा गावनि मोननांगौ मोनथाइफोरनिफ्राय गोजान जानानै मोनसे समाव बर' जाथिया नोरजिया जाहैगोन, जायनि जाउनाव गावनि मोननांगौ मोनथाइ लोगोसे जोंनि जि जोनोमजों फैफानाय जि जोंनि मोनथाइ सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड बियो बर'नि थाखाय मोनसे गेदेर थै आरो गोलोमदैजों नांनानै थानाय मोनसे इस्यु जानानै फैदों। बे इस्युखौ मोनहैनांगौब्ला जों बर'फ्रा मोनफ्रोमबो आफादनिफ्राय खौसे जालायनानै जोङो नों दा नागार आं दा नागार बे वेजों थाङाब्ला जोङो आलादा हादरखौ मोनहैनांगौआबो मोनसे सिमांनि दिंग्राय बिन्दोआव गोमालांगोन होननानैबो जों सानजानाया आथिखालाव मोगथां महराव मोननो थांगासिनो दं। बेनिखायनो आं खावलायो जोबथा बुब्लियाव जाहाथे बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालैनो दोननाय जाथों। लोगोसेयावनो क'क्राझाराव गायसननो लानाय बेसरबारि लकेसनाव गायसननो लानाय जि क'क्राझार मेडिकेल कलेज बे मेडिकेल कलेजखौबो आलादा भाबै दोनोब्ला जोंहा गोबां लाब जागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। दा बेखौ आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बादियैनो जाहाथे बिटिआर सरकारा मोनसे गारां सुरफानानै जाहाथे जोंनि बर'नि मुंदांखा लिरगिरि समाज फोसाबगिरि सासे सुबुंनि जि मावलांनाय जि सिनायथि जारिमिनखौ जाहाथे खोमाना लाया आरो इयुन बुब्लियाव जाहाथे जोंनि थामोनथाया अराय गोजोर जानानै थायो बेखौ नोजोरथि बोनानै रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ मेडिकेल कलेजजों सरजाबफायालासिनो आलादा भाबै बेखौ लाखिनानै खामानि मावनाय जाथों बेखौ नोजोर होनानै बिटिआर गभर्नमेन्टनि बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा खामानि मावोबा जों बुंनो हायो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालैनो थागोन। आरो माखासे दैदेनगिरिफ्रा दिनैनि थासारियाव जाबादि हांगामा खालामदों जाबादि हेंथा होदों बेफोरबादि मोनफ्रोमबो दोलोफ्रा बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ रैखाथि खालामनो थाखाय हाबा मावोब्ला रुपनाथ ब्रह्मनि जि सिनायथि आरो बर'नि जि सासे डायनामिक लिडारनि जि जारिमिन बे जारिमिना अराय बुहुमाव गोजोर जानानै थागोन होननानै आं सानो। नङाब्ला रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला मेडिकेल कलेजजों शिफ्टिं जाफानाय लोगो लोगो रुपनाथ ब्रह्म हस्पिटाला मोनसे गोथैसालिनि महराव मोनगोन आरो रुपनाथ ब्रह्मनि जि सिनायथि बियो अराय समनि थाखाय गोमानानै थांगोन होननानै जों सानो। बे जोंनि बर'नि थाखाय मोनसे खोब दुखुनांथावना जारिमिन जागोन होननानै आं सानो। जोबथा बुब्लियाव जायफोरा आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो बे निउसफोरखौ थामहिनबा बे सावरायथुनफोरखौ बयबो बर' रायजो राजाफ्रा मिथिनाय बादि नोंथांमोना बे दिनैनि बे कन्टेन्टखौ नोंथांनि सासे सानै साथाम साब्रै लोगोफोरनो शेयार खालामनानै जाहाथे बेफोर खोथाखौ दुलाराय बर' माहारिया मिथियो बेखौ नोजोरथि खालामनानै शेयार खालामगोन होननानै आं मिजिंथिया। लोगोसेयावनो अल नटिफिकेसन दाबायनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हायो आरो जायनि थाखाय नोंथांमोना आंनि गोदान आपडेट भिडिअखौ मोननो हायो। जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। लोगोसेयावनो आंनि कन्टेन्टआव जुदि आं माबाफोर बुंफ्लाङि बाथ्राखौ बुंदोंब्ला नोंथांमोना बर' हारिनि सासे इउटुबार होननानै आंखौ निमाहा होनांगोन। लोगोसेयावनो फिन नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, जय बर' हारिनि।